So guys, जोङो दायो फट' सुट लादों फट' सुट लानायाव आं देखायनोसै गाइस नायलांबानो थाबाय जाबाय आरोना भिडिअखौहाय बैहाय बै लकेसनाव मोनसे लकेसनाव आरोना बेहाय फट' सुट लादों आरोना बिसोरो ओमफ्राय आंखौ दा देखायनोसै मोनसे लकेसनखौबो आं देखायगोन गाइस नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नाय लकेसना ओरैबायदि बरिया आरोना नाय गाइस नायनो हागोन ओरैबायदि देखायगोन आं नै गाइस ओरैजाय जाहैबाय माबा जाहैबाय आरोना नै बेखौबो एसे देखायनो आं आयदाय फट' सुट लादों आरोना गाइस नै फट' सुट रेस्ट लाबाय आरोना नै गाइस दसे मेंजोब्बाय आरोना नै आया दालाय नै हारामैना केमेरा मास्टार जादों मालाय ने